how much this one? I think this much not 50, but if you give how much? Manipuri दखानाव बेस We have YouTube channel. Most famous. जों ओंखाम जानोसै आरो ना बाय थैबायलै लोगोफोर बामजा नांबाय oh my god गुर गोथां दोननायानो होफैमारबाय नास्रायबो होबाय हेल' लोगोफोर स' दिनै भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोना नुबायानो जानो हागौ दिनै जोङो जाहैबाय मैगं थाइगं ना गोरान फानहैनो नागिरदों आरो ना बेंगलराव लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय स' दिनै जोङो मा खालामो बेंगलराव नायलांदों ओमफ्राय जोङो फार्स्टआवनो थास' बिसं खाग्रोबाय आरो ना ओमफ्राय बिनि उनाव पेकिं खालामनानै गासिखौबो उनाव थांगोन आरो ना ओमफ्राय जोङो जाहैबाय बेखौ सानदेआव थांदों आरो ना बेंगलर पिनियाव थांनो नागिरदों एफा सान्दुंखानाया थांनो सयथिबो थैखागोन थैखागोनलाय सयथिबो आयु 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 सान्दुङा दा दैयाव गोजोमलांनांगौ ने आयै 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 आथिं आखाइनि अबस्थायानो नायजाला सयथिबो लंपेन्टआ हाब्रु नांजोबबाय मोजां सु सेस आखाइया मेहन्दी लागाले होननायसो जानोसै नोंना आंनाबो मेहन्दी लागायजोब्बाय नै आखाइया गोजा लोगोफोर मनासे जाबाय थास' बिसङा आरो बाहायबो नै बस्था आलदा जाबाय आरो ना दायो थांसै साथामबो ना आयो दा थास' बिसंखौनो थयलासे खाबावबाय आं नै The next day. खोनाबाय मनानै जाबाय नै बस्थायाव दोनसिगोन नै बेखौ खाखांबावबाय आरोबाव बिथिंजाय आरोबाव बेहाय दंबावो आरोना मामिया नै दै गेजेराव खागासिनो दिंखियाखौ आरोबाव आक्रमण आङो मथामदों आरोना साइसनि लोगोफोर ना जागासिनो नै मा सिस्टेम दावबोदों वाव लोगोफोर मथाम जा साइज वाव कितना सुंदर है आय मानसिनि खाथिनि फैदों लोगोफोर वाव कितना सुंदर Hi! Hi! Wow, आंखौ नाहरदों Hi बोलो Hi! नाहरनाया आंखौ Bye! मामिया लोगोफोरबाय दं सिङावसो दंहैखायो एकदमबारे अहाय दोनगोन आं लानोसै थास' बिबार थास' आथिं खागासो बाबायलाय नै थास'आनो खोबजोब्बाय मामिखौ Wow. Thobलाय हरदोंसोलाय बेबो दालां
Wow. Boryजों खाहैनो मानसिखौ मथामसो नुहुरबाय आंबा गोथौखा दैया नै मान्दाय खागासिनो दङ एलांसि खागासिनो दं एलांसि लुन खनाय रे Wah, bye. Nैबे खुलि नम्बर 1 वाव नै लोगोफोर न'आनो मैगं बारि जाजोब्बाय बस्थासे दिंखिया दङ नै माखासे नोगोर मेंबाय ओमफ्राय दायो जोङो मुथा खानो नागिरबाय आरोना दानिया नै लारि मुथा खानानै दोनजोब्बाय आरोना नै खाग्राफ्रा नै हनै पेकिं खालामगासिनो खागासिनो मुथानो दंबावोसो दासो थास' बिसं जाजेनदों थास' खारगौ सुइटिबो गाबोन रौना होदो ओमफ्राय The next day. लोगोफोर बेरायफुंजारि ओंखारबाय आरोना दायो जोङो थांसै आरोना लोगोफोर काराबो अलरेडि फैखाबाय ओमफ्राय दायो थांनांसिगौ बेंगलर फिनायाव आंबो नुफेराखै नायनोसै दिनै फार्स्ट टाइम दायो थांसै लोगोफोर फाइनालि गेस्ट हाउस सफैबाय नै क्यूट है मानखो नै लोगोफोर जाय अर्डार खालामदोंमोन बिसोरो गेस्ट हाउसाव लांखाबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो डाइरेक्ट फिनायाव थांसै आरोना बिनि उनाव मागुर ना गोथां मादै मानो नासाय मोनलायबाय बोराय बुरै जब जानो सैलाय जोहालाय ना मागुर गोथां दोननायानो होफैमारबाय नास्राय बोराय नै जोहा जानोसैलाय नै होबाय दावखोबाय नै लोगोफोर बहला बिसिना नै बहला गोजौ मांखालांजोबबाय बिसिना बहला ओमफ्राय बायनो लोगोफोर गिदिर जाद उसुमै दङ आरोना मा लाखो थास' बिबार दिंखिया दे होमबा थांसै दे बाय बाय अबाय थायोनो नोंसोरो जों हरै माबा निलबां साइडआव हरै निलबां लामानि साइडआव बाय मा लाखो खोन्थाहरदो बुस्थुआ रोबा ना गोरान ना खान्दा बाजार खालामखानायखामोन आरोना थास' बिसं थास' आथिं मैथा बांगाल ओमफ्राय माबामोनलाय ना गोरान ओमफ्राय थास' आथिं ओमफ्राय मैथा बांगालबो लाबाय औ जाहैनोसै माबायदि टेस्ट नायदो गोजोननाय थाबाय नानि जेबो नङा सान्दिया औ सान्दिया थैबायलै लोगोफोर बामजा नांबाय अ माय गड दखान खाथियाव थायोसै दां जायगोन थेलाराव कारजों थांसै आरोना फिनियासिम माने जों रडखौ मिन्थिया नालाय ओंखायनो मादै मा थास' बिबाराबो दङ मेरला दङ मादैजों बामजा नांदों नै लोगोफोर सफैबाय फाइनालि फिनिया ना मा होनो थिं बाजार जायो दायो जों बिथिं फैदों आरोना नै लोगोफोर मोनसे न'आव फैबाय आरोना बर'फोर थायो नै मादैया मा लाबाय दिंखियाबो लाबाय
थास' आथिंबो मैथाखौल' बायदों ना गोरान लाबो दे थांसै मादैमोन बाय बाय लोगोफोर गाज्रि जानायनि न'आव फैफिनबाय दोनसैलाय बाहेरायाव गाज्रि जाजोब्बाय ओंखायनो कार सिङाव गाज्रि जाजोब्बाय ओंखायनो दंबावो माबा जोगोनार बिजौ सायदों जोगोनार बिजौ जानोसै आरोना बिसिनाव खानानै लाबोखाबाय ओमफ्राय माखासे दिंखिया संसै दिंखियाजों दावदैजों ओमफ्राय अमा बेदरजों मैथाजों संनो नागिरबाय आरोना लोगोफोर जों माने न'आव सफैबाय आरोना ओमफ्राय ओंखाम जानानै लाग्रोनो नागिरबाय दायो बेलासियाव थांफिनगोन आरोना ओमफ्राय दायो मानसिफ्रा हराव डिउटि मावदों ओंखायनो फैनो हायाखै अमा बेदर संबाय दायो जोङो पानिपुरि जानो फैबाय ओमफ्राय नोगोद ट्राफिक बारनो हायानो पानिपुरि जाबाय नोगोद ट्राफिक जायो आरोना बाय जायगायाव जोंहा ओंखाम जानोसै आरोना माबा ओंख्रि मा भाजा अमाजों मैथाजों दिंखिया जोगोनार बिजौ भाजा दे रागा जोङाखैनो बाय लोगोफोर फैसालायबाय आरोना आदैमोना अननानै सासे आदैमोनाव जों दायो थांगासिनो ओमफ्राय दायो बायना होफैनानै माथो मिथिया जोंबो नायनोसै बेंगलरनि ट्राफिक जाम लोगोफोर दायो जोङो एकदमबारे हर जाथारबाय जोङो दायो फैदों जाहैबाय मनिपुरि दखानाव लोगोफोर How much this one? This is they're selling 350. Okay. 350. Then you can sell more, no? Sister, देखो दीदी देखो This is about the price. What do you want to take? no, I'm selling this much na 50. But if you give how much? 20 or 30. Okay, my customer waiting. Okay. If you want to give 30, I'll give 10 bundle. 10 bundle. Mama dong लोगोफोर बेनाव लोगोफोर मा बुस्थु बे नै ना गोराना बिसिना नैबे जोंनि जा बुरजाखौ दखानाव होलांसै एन्ड बाइबो दंबावो नै जा बुरजा ओमफ्राय थास' बिबाराव दंबावो You can change this one, okay? नै मनिपुरि दखानाव बेस माबा लाल साहा लोंबाय नै साहाया बेनो दखानबो दं आरोना बिसोरना बाहाय मैगं फानो We have YouTube channel. Most famous. Eagles channels. Assam and Mizoram, Manipuri near. Okay. नै लोगोफोर दिनैना जायगाया नैबे मादैमोननाव आदैमोननाव हाबलांबाय दसे ओमफ्राय दायो जोङो न'आव थांसै आरोना मोनाबाय 12था जाबाय आरोना ओमफ्राय दाबो ओंखाराखै 12थाबा ओमफ्राय दायो थांसिगोन आरोना ओंखाम जाखांबाय ओंखाम जाबावबाय आरो 12थायाव ओंखाम जाबाय ओमफ्राय लोगोफोर बाहाय नोगोर मनिपुरि थाजोबो आरोना नुडल्स बिसोरनो होलांबाय मनिपुरि दखानाव ओमफ्राय दायो थांसै ओमफ्राय दंबावोमोन नायनोसै मा खालामनाय जायो